Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel Assam Police ni update लाबोया गोबाव जाबायमोन दा फाइनाली जोंहा फैगौ 15 सेप्टेम्बर दा बेनिफ्राय रिजाल्ट होसिगोन Commando दा जायफ्रा Commandoआव नोंथांमोना साइक' टेस्ट होना दङमोन स' नोंथांमोननि थाखाय मोजां खबरा बेनो रिजाल्टआ 15 सेप्टेम्बराव होगोन होननानै आपडेट होदोंमोन सीएम सारा अब्ला जोंहा गाबोन फैगोनखौ नुनो मोनदों आरो बेनिफ्राय समाजो खिथासिगोन अफिसियेल साइटआव माबा मोनसे आपडेट फैनो हागौ रिजाल्ट कामिं सुन जानो हागौ दा बेखौ जों मोनगोन इभिनिंआव मोननो हागौ बाट मोनाबा जानो हागौ नाथाय 15 सेप्टेम्बराव नोंथांमोना मोनसे नङा मोनसे आपडेट मोनगोन बेनो जाबाय आसाम पुलिस कामान्डो रिजाल्ट आरो लोगोसे एबियुबिआ माब्ला थागोन बेनि सायावबो नोंथांमोना आपडेट लाना फैदों बेनिफ्राय नोंथांमोना जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना ला गोबां साख्रिनि आपडेट मोनो आंनि चेनेलाव बड' जब इनफ'आव दा आसा खालामो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन बेनिफ्राय गोदान आसाम पुलिस भेकेन्सि फैगोन नोंथांमोना मोनगोन नेक्स्ट इयाराव दा देग्लायबो एप्लाइ जानो हागौ नाथाय नोंथांमोननि रिलिया नेक्स्ट इयाराव चान्सआ थायो दा नोंथांमोनाथ' मिथिखायो रिलिया फेब्रुवारि मार्चआव बांसिन जायो होननानै दा बेखायनो एप्लाइआ देग्लाय जानानै स' नोंथांमोना नेक्स्ट इयाराव मोननायनि चान्सखौ नुनो मोनदों दा बेसेबां सैथो बे समासो मिथिगोन नाथाय लोगोफोर जोंनि रिजाल्टआ नोंथांमोननिया नैबे रिजाल्ट पर्टेलाव फैबानो स' नोंथांमोना बेयाव मोनसे आपडेट मोनगोन 15 सेप्टेम्बराव दा बे रिजाल्टआ सिगांनिसोमोन दा बेयाव जोंहा फैनो गोनां दङ बेनो जाबाय कामान्डो नै पस्टआ बेनो 2450 नोंथांमोननि हिन्जावफोर हौवाफोर गासैबो जायफ्रा साइक' टेस्टआव नोंथांमोना पास जाना दंमोन स' नोंथांमोननि काट अफ ओंखारगोन आरो लोगोसे नोंथांमोननि मेरिट लिस्टआ फाइनाल लिस्टआ ओंखारसिगोन दा जेब्ला फाइनाल लिस्ट ओंखारसिगोन जेबो प्रसेस थाला नोंथांमोना डाइरेक्ट जयनिं जानो हासिगोन आरो नोंथांमोनखौहाय साफा साफा कामान्डोआव लांसिगोन बेनो जाबाय 5 बेटेलियनावहाय स' नोंथांमोनखौहाय सोनाय जासिगोन आसाम पुलिसाव कामान्डो हिसाबै दा बेनिफ्राय काट अफआ बेसेबां थांगोन दायो फिक्स नङा दा जायखिजाया जायफ्रानोखि मोजां पारफरमेन्स होदों नोंथांमोना गोजौआव दंखायोब्ला थ' नोंथांमोना चान्सखौ मोनगोन मानोना नोंथांमोननि लास्ट सेसना बेनो लास्ट प्रसेसआ बेनो डाइरेक्ट नोंथांमोना कामान्डो जासिगोन स' बेनिफ्राय आरो मोनसेया जाहैबाय एबियुबि कनस्टेबल बेनिफ्राय एसआइ एबियुबिआ माब्ला रिजाल्ट मोनगोन दा नोंथांमोनाथ' मिथिखादोंना सीएमआ आपडेट होनाया जोंहा 12,000 भेकेन्सिनि रिजाल्ट फाइनाल रिजाल्ट साख्रि होसिगोन बेनो जाबाय 22 सेप्टेम्बराव दा बेयाव हम एन्ड पलिटिकेल डिपार्टमेन्ट होनाय लोगो लोगो नोंथांमोननि आसाम पुलिसा थाफायो जेला स' नोंथांमोना मोनगोन बेनिफ्राय आसाम सेक्रेटारिनि माखासे भेकेन्सि सिगांनि रिजाल्ट होनाय दङ बेनिबो फाइनाल लिस्टआ फैसिगोन आरो लोगोसे गोबां बेयाव हाबना थागोन दा नोंथांमोना सिगांनि हेल्थआवबो होनाय दङमोन हमना ला जुनियर एसिस्टेन्ट बेनिफ्राय ग्रेड 3 जा ग्रेड 4 जा दासिमबो एपइन्टमेन्ट लेटार होनाय जायाखै बेखौ 22 सेप्टेम्बराव आसा दङ बेखायनो नोंथांमोननि एबियुबि कनस्टेबल बेनिफ्राय लोगोसे एसआइआबो नोंथांमोना बेयाव हाबफानायनि चान्सआ दंखायो दा लारि लारि स्टेप बाय स्टेप रिजाल्टआ फैगासिनो दङ स्टेप बाय स्टेप रिजाल्ट फैगासिनो दङ आरो बे जाबाय 1 लाख साख्रिनि आन्दारावनो थाजोबगोन आरो बेनिफ्राय आपकामिं गोबां भेकेन्सि फैगोन मिथिखादों नोंथांमोना 10,000 भेकेन्सि एपिडिसिएल 5,000 बेनिफ्राय फरेस्टआव दङ स' नोंथांमोना बेयावबो अनलाइन एप्लाइ खालामनो रेडि जादों अक्ट'बराव चान्सआ दङ बेनिफ्राय लोगोसे बिटिआर स' नोंथांमोना बिटिआरआवबो गासै 5,000नि खाथियाव भेकेन्सि मोननो हागौ 3,000आवथ' जाखाबाय होनना खोनादों बाट 5,000 भेकेन्सिस थानो हागौ बेखौ समाजो मिथिसिगोन दा आसाम पुलिसनि आपडेटआ बेनो पजिटिभा 15 सेप्टेम्बरखौ नेथ'दो 15 सेप्टेम्बराव बुंदोंमोन जेला आसाम पुलिस कामान्डो रिजाल्ट फैगोन होननानै बेनिफ्राय जोंहा 22 सेप्टेम्बरावबो 2,000 भेकेन्सिनि साख्रिखौ होनाय जागोन दा बेनोसैमोन लोगोफोर दिनैनि आपडेटआ आसाम पुलिसनि जाय नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनबाय लाइक कमेन्ट शेयार खालामदो आरो गोदानै फैनायफोरा चेनेलावबो साबस्क्राइब खालामना ला बेफोरबायदि साख्रिनि आपडेट मोननो बड' जब इनफ' अफिसियेल इउटुब चेनेलाव